गिबियावनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। जोंनि बिटिआर सरखार बा 3 बोसोर दिनै जानानै थांनाय सारमोननि खुंथाय दिनै जोंनि गेलेखांनाय गेमनि थाखाय जोंखौ एवार्ड होदों। बे होनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोसोआव खुसि मोनदों आरो आंनि इभेन्टआ शर्ट पुट दाथ' प्रेक्टिस खालामगासिनो दं नेशनेलनि इन्टारनेशनेलनि थाखाय गोजौआव थांनो थाखाय आरो तैयारि खालामगासिनो दंबावो दायो। बुंनो थाङोबाथ' उन्दैनिफ्रायनो आं गेलेबोनाय नेशनेल गेलेबोदों इन्टारनेशनेलबो गेलेबोदों जुनियर साउथ एसियान गेलेदों वर्ल्ड पुलिसबो गेलेदों ओमफ्राय 22 इन्टारनेशनेल गेम गेलेदों नेशनेल फेडारेशन अफ नेशनेल बायदि बायदि गेमाव माने देरहासार जाबोनो हादों आरो गल्ड मेडेलबो लाबोदों। स्पेसियेलि बिटिआरनि गाहाय खुंगिरि बर'खौ मा खावलायनो सानो मा फोरमायनो सानो नोंथाङा जे नोंथांमोना दिनै 1 लाख खरि अनसुंथाइ गथायदों? बिटिसिनि सारखौ माने थेंक इउ होनो सानो बा गोजोन्थों सारनिसिम माने बहुत गोजोननाय मोनदों माने फुराना सिनियरफोरबो जेनेबा गेलेफुनायफोरबो गासैखौबो एवार्ड होदों मोनसे थुलुंगाखांनाय आरोबाव मोनसे थुलुंगाखांनायनि लामा दिन्थिनानै होदों आरो बेनि उनाव सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।